Good morning friends and welcome back to new another vlog. दा मोनसे जायगायाव दंफैयो आरोना हाजो जायगायावहाय फुरा हाजोआवहाय देखायनो नाजानि नोंसिनो माने बेरायनो फैदों आरोना हाया गोदानसो आरो ओरै फुरा जों गामिनि मानसिफोर खारबोनाय आरोना सारियालियावहाय मोनसे प्रग्रामाव फैदों आरोना प्रग्राम माने गेटआ अपेनिं खालामनाय बेहाय जों फैदों आरो निजोमबो दं नैहाय ओमफ्राय गामिनि बिराद मानसिफोर फैदों आरो गारि लानानै फैदों बे जायगाया बेफोरबायदि आरोना देखायगोन आं एसे हाजो जायगा आरोना फुरा हाजोजों दायो टपाव दं नै आरो ओरै हाजो दंबावो नै उनावहायनो फुरा हाजोआव न' दं आरो ओमफ्राय गामिया मामोनलाय माइदांस्रि नं 1 माइदांस्रि नाम्बार 1 माइदांस्रि ओमफ्राय न'आ बेफोरबायदि आरोना दा हा गोदानसो नालाय हाजो जायगायावसो बयबो नै ओमफ्राय जों दायो चार्च अपेनिं ना बे प्रग्रामा सोलिगासिनो आरोना जों थांनोसै आरो बेहाय स्टार्ट जाबायानो प्रग्रामा स' नायलांबाय था ब्लगखौहाय जों बेरायफैबाय आरोना नैसिनि जायगायावहाय हाजो फुरा हाजो ओमफ्राय नैबे बारि दं आरोना नै फानलु गायनाय नै बे फानलु फुरा फानलु ओमफ्रायहाय नैबे माखासे मैगं थाइगंफोर दंलाबायो आरोना जाखायोबो खोमा ओमफ्राय माखासेफोर बेरायफैबाय आरो जों ओरैनो ओमफ्राय नै हाजो फुरा हाजो जानानै देखायनो नोंसोरनो बिलाइया जाजायो नैबे गोदैसिन जायो गोदै जायो गोदैसिना बोरायबायना ओमफ्राय नैबेबो गोदैसिन जायो नैबे जाहैबाय गोदै जायोब्रा